ज्योतिस्वर ज्योतिस्वर ओम पुण्य परब्रह्म ज्योतिस्वरूपाय नमः नमः। ओम सद्गुरु। गिबियावनो ब्रह्म ज्ञान चेनेलनि बिगोमानिसिम गिबि आंनिफ्राय खुलुमनाय थाग्रोबाय। ओम। बेजों लोगोसेयैनो गासैबो जोंनि सैथो धोरोम सिबियारि आइमोन आफामोननिसिम बे ब्रह्म ज्ञान चेनेलखौ नायग्राफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय आंनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। थैनाय फोथारनाय सारादुनि सोमोन्दै परमहंस शिबनारायण स्वामीजी आफाया मा लिरनानै गालांमारदों एसे खोनासंलायदिनो दै आइमोन आफामोन आरो जोङो प्रसारक आरो प्रसारिका मानगोनां आइ आरो आफामोनहा एसेब्लाबो बुजिनानै लानो थाखाय नाजालायदो, जाहाथे जोङो दावराव दावसिखौ फोजोबनानै मोनसे रोखोमै स्रेङै परमहंसआ खिन्थालांनाय बादि जेबो गोरोन्थि गैयाजासे जाहाथे जों बे हाबाफोरखौ मोजाङै मोजां नोंनिया नंगौ आंनिया नङा होनलायालासे मावफुंलांनो हानाय बादि जोङो एसे सानलायनायाव एबा बिजिरनायाव फैनो नाजादो। दानिया नायबावदो नोंसोरो अमृत सागरनि 286 पृष्ठा होनगोन ना? जेरैहाय सबर्गेर मध्य मृत्यु हইলে যাহারা আপনাকে অসুচি মনে করিয়া সত্য ধর্ম নিত্য নিয়ম উপাসনা ও কুথার্থকে অন্নদানাদি শুভকর্ম ত্যাগ করে তাহারা অবধ পুষुतैल। खोनासंनानै लादे आइमोन आफामोन। नै परमहंसआ मा बुंदों? न'खरनि सुबुंनि गेजेराव जुदि सोरबा थैयोब्ला होनदों आरो एकदम जातफोर खालाय सानो न'खरखौनो, गावखौबो खालाय सानबाय। जोंनाथ' दाबो दं बिदि, जायनि न'खराव मानसि थैबाय बिनि न'खराव गय फाथै साहा ओंखाम जेबो जाया, आरो सोरबा गावनि न'खरनियाबो जाबावा, ओरैबायदि माने सुवा सानो आरो। सैथो धर्म नित्य नेम खुलुमनाय आरो उखैनायनो जाग्रा आदारारि गाहाम थासारिखौ एंगारनाय खालामो आरो बै समाव आरो बिसोरो मा होनबाय परमहंसआ जुनादजोंसो रुजुथावनो बेबायदि आरो बिराद मुगैयो। जायनि न'खराव मानसि थैबाय बहाय एखेबारे जागुबै जाया सोरबा सोरबा सुवा साननानै आरो बेबायदि आरो दाबो दं जोंनि ब्रह्मफोरनि गेजेरावबो जामारा आरो बेबायदि आरो। आं खिन्थु जै दिन बेखौ मोनदों ओइ दिननिफ्राय जायनावखि मानसि थैनाय गारहैया बेवहाय ओंखामबाबो साहाबाबो गासैबो जाजोबना फैयो आं। मानो आंखौलाय मा सुवा खालामनो हानो? आंनाव बे अरा जिउ महरै हाबनानै दं 98 डिग्री। बे अर गैयाबा नैबे पन्चतत्वआ जेबो गैखाया। होमबा बे अरखौ सोरहाबा माबा मोनसे बेबायदि सुवा खालामनो हानाय सोरहाबा गोहो दङ दा? बे गैया। ओंखायनो परमहंसआ बेखौ रोखा रोखा बुंलांबाय, जाय बेक्तिया ओइदिनखालि जाया बेखौ जुनादजोंसो समान होननानै रुजुथावना होनबाय बेबायदि आरो। मानोबा गियानि नंला जों अगियान ओइदिनखालि सुवा साननाया बेबायदि आरो। मानो होनबा जों अरखौ सिनायाखै,
जति स्वरूपखौनो सिनायाखै जों बिनिखायनो जोंहा जोंनि गेजेराव सुवा साननाया गावनि बेक्तिगतसो आरो बिदि फैलायबाय थादों हाजार बुं नों गनायहोनोनो हाया जामारथारा आरो बेबायदि आरो नाथाय बे ओंखामालाय मा सुवा जानो बे साहायालाय मा सुवा जानो माया हाबखो बहायलाय बे थैनायाथ' बेयाव हाबहैयाना बे अरा जाहैबाय ब्रह्म बै साहाया ब्रह्म बेवहाय माबा मोनसे जानो होदों नोङो बेबो ब्रह्म ब्रह्मजोब गासिबो नोंबो ब्रह्म बहाय सुवानि खोथायानो फैया आरो गियानिफोरनि मेगनाव आरो बेबायदि आरो बेनिखायनो ओइदिनखालि जा होदों बेखौ जाजायो होननानै परमहंसआ बुंदों आरो बे रावखौ बुंदों आरो बिनिफ्राय असुचि अबस्थाते पुण्य कर्मेर आरो बिशेष प्रयोजन होनदों आरो खालाय जि समाव जाबाय बे थासारियाव पुण्य खामानिखौ मावफुंनायासो आरोबाव जर'खायै गोनांथि दङ होनदों मोजां खामानिखौ जों मावफुंसो नांगौ मोजां खामानिनिफ्राय जोङो गोजानावसो थायो ओइदिनखालि सोरनाबा इसोरखौनो खुलुमनो मोना मानसि खालि नङा होमबा बादा होयो दा खुलुमनो मोनबावा बेसिम दङ आरो बेनिखायनो ओइदिनखालि बे बेक्तिया थैलांबाय बिनि मुङाव जोंखौ जग्य होनो खिन्थादों बे जग्यखौ होबासो थाबैनो बिनि आत्माया सद्गति जायो होनदों बेखौ जोंहा साननै सानथाम सानब्रै सानबा दोनलायलाया होमबा बे नेमखौ जोङो लानो नाङा परमहंसआ जेखौ होलांदों बे नेमखान्थिखौ लानानैसो जोङो सोलिनो नांगौ बिनिफ्राय किजानि ककन मृत्यु है এই ভাবনাবশত তৎকালে শুভকর্ম आरो अधिक फलदायक হইয়া থাকে जेनेबा सोरबा थैहांहां दङ बिनि खाथियाव जोंखौ इसोरनि खामानि नैबेफोर खामानिखौ जोंखौ मावफुंनो थिनदों आरो जेनेबा बे थैलांनोसै थैहांहां जाखाथारबाय आरो बहाय जुदिहे बे मोजां खामानिखौ मावोब्ला बेहा मा जायो होनदों थाबनो माने मोजां फिथाइ गोनां खामानि जासिनबावो होनदों थैहांहां समाव जुदि नों बेखौ आरो बिनि खाथियाव मावबावोब्ला होनदों आरो बेबायदि होनदों आरो बेखौ थोनदों आरो मृत्युर परे 10 पिंड श्राद्धादि क्रिया सम्पन्न करिया केह 11 दिने केह 15 दिने केहबा 1 मासे शुद्ध हयतेसेन नै बेखौ बुजिया मानसिफ्रा आयं बेखौ आरो बे थैनायनि उनाव आरो सोरबा 10 दिनजों सोरहाबा 11 दिनजों सोरबा 15 दिनजों सोरबा मास मोनसेजों बेखौ फोथारो होनदों आरो मानसिफ्रा आरो गावबागावनि नेमखान्थिलाय बियो बिनिफ्राय बेखौ ओरै बुंबाय आसयते दिने हक आर रात्रे हक मृत्यु सत्कारान्ते बाति आसिया যথাশক্তি সুগন্ধ সুমিষ্ট পদার্থ অগ্নিতে আহুতি দিবে অপূর্ণ পরব্রহ্ম চন্দ্রমা সূর্য নারায়ণকে শ্রদ্ধা ও ভক্তিপূর্বক প্রণাম করিবে एसे मोजां थोनलांदों नै परमहंसआ सर्टकाट गुसुं गुसुं रावजों माबायदि गोथौ गोथौ गुवार रावफोरखौ माबायदि बुंनानै गालांदों जोंहासो गावजों गाव बुजिलायनायाव गोब्राब खालामलायबाय थादों सोरबा मोजां दिनै फरायनानै खिन्थाबाय बेखौनो बुंलायगोन सोरबाबा बे गावनि बेक्तिगतसो नै बेसिम लांबावो आरो ओरैबायदि आरो मोजां परमहंसनिफ्राय रग' फरायनानै नेमखान्थिफोरखौ खिन्थाब्लाबो बेक्तिगतसो होननानै सोरबा बायदिया बुंबावो आरो बिनिखायनो मा बुंबाय नै दिनैनिफ्राय होनदों सानाव जा हराव जा गोथैखौ गारखांनानै फैनानै जा हायो होनदों जथा सुक्ति
मोदोमफ्रु सुमिष्ट सुगन्ध सुगन्धआ मोदोमफ्रु सुमिष्टआ एकदम मिलौनाय आरो बे मुवाखौ अराव आहुति हो बेनिफ्राय पुन्न परब्रह्म अखाफोर साननायखौ मान होनानै खुलुमनायनि गेजेरजों बेखौ खुलुमहर मान होनायनि गेजेरजों आरो गारनानै फैखांनानै जग्य होबाय जग्य होखांनानै बेखौ खुलुमदो एसे मोजां राव बुंलांदों नै बेनिखायनो जोंहा नैबे जग्यनि सामग्रियाव एसे नैबे जिथु लिरलांदों बेवहाय एसे बिजिरनानै जोङो नायलायनो गोनां दङ आरो सुगन्ध होनदों नै परमहंसआ एसे मोजां बुस्थु नङा होमबा सुगन्धिया ओमफ्राय सुमिष्ट होलांदों नै एकदम मिलौग्रा बुस्थु नैबेफोरखौसो अराव जोंखौ आहुति होनो खिथालांदों होमब्लासो जोंनि खामानिया जाफुंगोन मानो होनबा बे जग्यनि हाबायानो जाहैबाय जगत मंगलार्थे जग्य आहुति मुलुग मोजांनि थाखायसो जग्य आहुति दिनै बे थैदोंब्लाबो बिनि नामै नङा जिहेतु बेनाव हा दै अर बार अख्रां अखाफोर सान बे सातथा जिरादा दंमोन बे सातथा जिरादा गावबागाव बिभाग बिभाग बियो गोरोबहैनोसै आरो हा दंमोन हाजों गोरोबबाय दै दंजों दै गोरोबबाय अर दंमोन अरजों गोरोबबाय अख्रां दंमोन अख्रांजों गोरोबबाय अखाफोर दंमोन अखाफोरजों गोरोबबाय सान दंफायोमोन बे साना सानजों गोरोबहैबाय बेनिखायनो बहाय जग्य होब्लासो नैबे थैनाय बेक्तिया मोनजागोन बहाय सोरबा बेक्तिनि नङा आरो जग्यआ जाहैबाय मुलुग मोजांनि थाखायसो आरो बेनिखायनो थैखांनायनि उनाव सुगन्ध सुमिष्ट पदार्थ अग्निते हम करिबे होनदों आरो बेबायदि बुंदों आरो होमबा एफा मोजां मोजां थिनलांनायखौ जोङो नारगारनानै जों गावजों गाव सोरबा बेक्तिनि थिननायजों थांबावोब्ला जोङो निस्सय गोरोन्थि लामाजोंसो आगान सुरनाय जागोन आइमोन आफामोन गोरोन्थि दासान ताहाते तत्क्षणात सुद्धि लाभ हयबे बेखौ होनाय लोगो लोगोनो तत्क्षणात हरखाब माने बे न'खरा गोथार जागोन होनदों सुद्धि जागोन होनदों बेखौ होनाय लोगो लोगो होमबा जोङो दिनै थैबाय दिनै हाथ'लालै गाबोन होनोसै गाबोनबो सोलाबथ'ला समफोर होनोसै नै बेफोरबायदि साननायखौ जोङो दोनथ'दो आइमोन आफामोन बेफोरो जोंनि गोरोन्थि साननाय जोंनि गेजेराव गावजों गाव याते कुनु संशय करिउ ना बहाय माबा मोनसे जों गिनो गोनां साननो गोनां जेबो गैला ओंखारथारबाय आरो बेबायदि आरो इहा ध्रुव सत्य जानिबे बेखौ नंथारगौ सैथो होननानै मिथिदो गोब्राब बुंलांथाराखै होमबा एकदम होमबा बे परमहंस शिबनारायण स्वामीजी आफानि बुंलांनाय रावजों थाङाब्ला सोरबा सोरबा दैदेनगिरिनि खुगानिफ्राय ओंखारनाय बिसिनि थिननाय नेमखान्थिजों जों जुदि आगान सुरबाय थायोब्ला दिनै सत्य धर्मनिफ्राय जों बेसेबा गोजानावसो थालांनांसिगोन फावसयलांसिगोन आइमोन आफामोन बेखौ एखेबारे रोखा मिथिनानै लाखादो ओइ दिबस अयभागत कुथात्त दरिद्र दिगके जथा शक्ति भजन कराइबे अनिजे स्वाभाविक रूपे आहार करिबे बे दिनाव जा सासे नुजाफैदों बिसोरनो उखैनायाव जानाय होदो होनदों आरो जथा शक्ति जा हायो जानायखौ होदो होनदों आरो स्वाभाबिकै गावबो जादो होनदों निजे स्वाभाबिक रूपे आहार करिबे होनदों ओइदिनखालि नोंहा आंनि गथ'आनो थैलांबाय बहाय दुखु मोननानै बहाय जायालासिनो दाथा होनदों बे नोंनि खामानि नङा थैनाय थांनाया ज्योति स्वरूपनिसो मालाय इसोरनिसो बे खामानिया आरो मालाय गावनो सोरजिहरदों आधा बैसोआव लांनांगौबाबो मालाय गावसो लांफिनदों
बे थैग्रायाबो थैनो होननानै थैयाखै, उजिनायाबो आं उजिनो होनना उजिफैयाखै। पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपासो बेखौ सृष्टि खालामहरदों। जेसेबां थांनानै थानांगौनि बेहा मोनथाय दंमोन, दिन थारिख दंमोन, बेखौ परब्रह्म ज्योति स्वरूप आफाया बे मथे गावनि दिन थारिखसिम लिरनानै बेखौ जि दिनाव सफैबाय थांनो गोनां बे दिनाव बियो थांनांदों आरो। जोंनि आखाइनि जेबो गैया बहाय। जोंनि गेजेराव जोंहा माब्लाबा नांलाय खमलाय जायो थैनाय थांनायनि, बेफोरो बृथा, बेफोर खामानि आरो नांलाय खमलाय। आपन आत्माके खुनुरुप खस्थ' दिबेना होनदों। गावनि जिउखौ जेबो खस्थ' दाहो होनबाय आरो परमहंस शिबनाथ स्वामीजिया। जेरै गोसो एरै नोङो दस्रा दिनाव जेरैबायदि जादों बिदिनो जा, जेबो दुखु दाख्ला मोनदों, बिदि होनदों आरो। ज्योति स्वरूप ईश्वर आत्माय तुमी सदाय शुद्ध रहियासो। ज्योति स्वरूप ईश्वरा गोथारखा होनदों। बे जिउआ नोंनाव गोथार महरै दंगासिनो दंखायो होनदों। रावबो बेखौ सुवा सुथि खालामनो हानाय क्षमतायानो गैखाथारा, बेबायदि आरो। बेनिखायनो जोंनो मा नांगौ? आध्यात्मिक। आध्यात्मिकनि अभाब जादों दा आइमोन आफामोन। आध्यात्मिक गैयैयावनो दिनै गावजों गाव लिरखानायखौ दोनथ'नानैब्लाबो गुबुन गुबुन खामानि मावनो नाजानायफ्रा नै आध्यात्मिक गैयिनि थाखाय। ओंखायनो जोंनो आध्यात्मिकखौ नांगौ। परमहंसनि जिथु होलांनाय बोसोन, बेखौ नों मिथिनोब्ला आध्यात्मिक नांगौ। आध्यात्मिक नङाबा नोङो बिनि थिननाय बादि नों मालाबाबो सोलिनो हाया। नङादां, ओइ बिदिजों जाजोबादां, नै बे साननाया नोंनाव फैबाय थागोन आध्यात्मिक गैयाबा। बिदियावनोथ' दिनै हनै गावजों गाव बायदि बायदि नेमखान्थि बारायगानानै मावलायलायबाय थानायावनो गावजों गाव एना एनि सैलायलायिया बिनि गेजेरावनो फैदों आरो परमहंसनिखौ दोनथ'नायावनो। कखनै अशुद्ध हौनाय हयबेना सदा शुद्ध थाखिबे अ रहियासो होनखाबाय, नङा होमबा? जेब्लायबो अशुद्ध नङा, शुद्धखा, गोथारखा, जेब्लायबो गोथारैनो थाबाय थागोन। इहार बिपरीत कल्पना भ्रम मात्र। नायसाय बे फंनैसो रावआव माबादि हाबनानै दङ। बिनि अनगा नों जे आं जे सोरबाया जे जोंनि दैदेनगिरिफ्रा कल्पना खालामदों, नङा होमबा? ओरै खालामदेरनांगौ, थोरै खालामदेरनांगौ, बियो गोरोन्थिल', जेबो नङा होनखाथारबाय परमहंस आफाया। होमबा जों बे भ्रमखौ मानो मावबावनांगौ? गोरोन्थिखौ जों मानो मावबावनांगौ? जोंथ' दिनै साननो गोरों, हनो गोरों, बिजिरनो गोरों, मिथिनो गोरों, बुजिनो गोरों जोंनि गेजेरावथ' दंसैना। होमबा जों मानो बिजिरदिया, मानो सानदिया, मानो बुजिदिया? सोरबा मोजां खिन्थाग्रानि बुंनाय बे रावखौ मानो खोनासंदिया? मानो बेले बेजेयाव मानो लांबावनांगौ? रायजोफोरखौ भक्तफोरखौ मानो थगायबावनांगौ? थगायनो नांलाना जोङो। जों फैदो परमहंसजों जोङो लोगो हमफैदो। सोरबा सानलायगोन परमहंसआलाय बहा लोगो हमजानांगौ, गैला सानगोन। नाथाय नै बे बिजाबानो परमहंस, सयखान बिजाबानो परमहंस, परमहंसआनो बिजाब। बेनिखायनो जोङो दिनै फै परमहंसजों रायलायनि, ज' जों गासिबो प्रसारक पुरहित प्रसारिखा जों ज' जानानै जोङो मुलुगनि गोजोनखौ जोङो संदाननि फै परमहंसनि सयखान बिजाबजों। जाहाथे जों मुलुगाव सुखु गोजोनै बयबो बे मुलुगनि सुबुं माहारिजों लोगोसेयैनो बै जेसेबां थांनानै दङ इसोरनि सृष्टि खालामजानाय अरुण बरुण गजन भ्रमण, बे जिबि मोनब्रैजों जोङो गोरोबलायनानै आलो गोजोनै संसाराव थांनानै थानाय एबा थानो हानाय माखासे नेमखान्थिखौ जोङो सोलोंनानै रुजु रुमु रायजो जालांनि फै आइमोन आफामोन।
যদি কোনো অবধ ব্যক্তি ইহাতে সন্দেহ করো ও আপন মান রক্ষার জন্য এই দিবসে আহার করিতে না চাহে তাহাতে কোনো চিন্তা করিবে না। ভজন না করিলে সমস্ত পদার্থ অগ্নিতে আহুতি দিবে এবং ক্ষুধার্ত অভিভাবক জীব পশু আদিকে আহার করাইয়া দিবেন। যদি ওই দিন जुदि सुवा सानथाबथारनानै बिनि न'खराव संखाथारनाय आदारफोरखौ जुदि नोङो जालाबा होनदों बेखौ अराव होजोबदो होनदों आहुति। आरो जुदि अराव होआ नोङो सैमा अमानो होदो होनदों धर्म जाबावगोन। बैसोर जे उखैदोंमोन ना नै बेबायदि आरो बिसिसिम बुंनानै गालांबाय परमहंस शिबनाथ स्वामीजी आफाया आरो। ताहाते पितृलोक परब्रह्म तुष्ट हइबेन। बेवहाय पितृलोक होनदों जायखौ सूर्य नारायण पितृलोक बियो। नों जे बहाय दंमोन थैबाय पितृलोकआव थाहैफिनबाय। बेबायदि खामानिखौ मावब्लासो बै पितृलोकआ गोजोनगोन होनदों आरो तुष्ट हइबेन होनदों बेबायदि आरो। इहा सैत्य जानिबे बेखौ सैत्य होननानै मिथिदो। अग्निते आहुति ओ कुतात्तके अन्नदान इहाय फलदायक अपर समस्त कार्य निष्फल। अराव आहुति उखैनायफोरनो जानाय होनाय बेनो फिथाइ गोनां होनदों। बिनि अनगायै गासिबो जेसेबां नोंसोर मा मावबोदों मा नेमखान्थि होनानै नोंसोरो बे गोथैनि थाखाय खामानि मावदों गासिबो फिथाइ गैयै होनबाय। खामानि कार्जआ खामानि नङा होमबा। निष्फला जाहैबाय फिथाइ गैयै। फिथाइ गैया आरो दा श्राद्ध होलाबायदों मानसिफ्रा फिथाइ गैया। परमहंसनि जिथु लिरनानै गालांनाय खिन्थालांनाय दिनै जोंनि बे श्राद्ध होनाय दसा गारनाय माबा माबि नेमखान्थि फालिदेरनाय बियो जेबो फिथाइ गैया होनलांबाय। बे खामानिया कार्य निष्फल समस्त कार्य निष्फल नङा। होमबा जोङो दिनै रोखा परमहंसनि बिजाबखौ लोगोसे लाफानानै बे बिजाबखौ जोङो नायबाय फरायबाय रायजोफोरनोबो खिथाबावोसो प्रसारिग्राफ्राबो। होनबाबो दिनै बहाय जेरै लिरदों बे मथे मावनोनो नाजाया। सार्थबादि जाहैबाय निसार्थ जानोनो हायाखै। सार्थबादियासो बिदिखौ मावो। सार्थबादि व्यक्तियासो जायफ्रा आं मावदों बेबायदि सानग्रायासो बेखौ मावो। गियानि मानसिया मावाथ' बिदिखौ मावा आइमोन आफामोन। बेनिखायनो जोङो साफ्रोमबो गियानि जानो सोलोंदो नाजादो आइमोन आफामोन। नङाब्ला जोंनि बे सत्य धर्मआ सत्य धर्मयै थाबाय थागोन बेखौ दा सान। सोलायबोगासिनो दं। आगोल गोजौआव गाखोदोंमोन गाहायाव ओंखारबोगासिनो दं दा। मोजाङै नोजोर खालामाब्ला नै हायाव मोनफैसिगोन गैला। बेबायदिसो जानानै फैगासिनो दं आरो खामानिफ्रा जोंनि मावनायफ्रा आरो। তোমরা কোনো বিষয়ে চিন্তা বা ভয় করিবে না। পূর্ণ পরব্রহ্ম সমস্ত দ্বন্দ্ব মোচন করিবেন। नोंसोरो जेबो साननो नाङा ओंखारथारबाय। बबेबा बिथिङाव नोंसोर सिन्था दाख्लाम। परमहंसआ जेरै थिनदों बे मथे मावजोबलांनो हायोब्ला मा होनबाय पुण्य परब्रह्मआ गासिबो दुखुखौ बियो फोजोबगोन। फोजोबगोन होनखाबाय। होमबा जोंहा बिनि सायाव मा सन्देह थाबावनांगौ जाखो। गुबुन गुबुन नेमखान्थि खालामनायाथ' बेथ' निस्सय सन्देह थानाय। परमहंसआ होजोबलाङाखै होननायसो जाहैदों। परमहंसना माखासे बे सयखानखौ लिरखांनानैबो माखासेया गोरोन्थि थालांबावदों होननानै बारायदेरनानै जोंनि खामानि मावनाया बिदिसो जादों आरो। बै जौथि सुरखौ गोरोन्थि हमनाय बिदिसो जादों आरो। मानो जों एसे मोजां लिरनानै गालांखानायखौ जोङो मानो नाखस खालामबावनांगौ जाखो। मानो जों गोरोन्थिजों जों मानो आगान सुरबावनांगौ जाखो। परमहंसनि अनगाथ' जोंहा
जेबो गैखाथारला बै ज्योतिनि अनगाथ' आरो संसाराव जेबोआनो गैला ज्योतियानो गुदि ज्योति सकलके प्रकाश करिते पारेन ज्योति के केहो प्रकाश करिते पारेन होनखाथारबाय ज्योतिया बयखौबो स्रां होनो हायो ज्योतिखौ रावबो स्रां होनो हानाय क्षमता गैया नङा होमबा रावबोथ' हाया चेतना सकलके जानितिसेन किन्तु चेतनाके केहो जानितिसेन ना नों जे गोथाङै दंगासिनो दं बेखौ जाय गोथां चेतन बे मिथिगासिनो दं दा ओमफ्राय बे गोथाङा माबोरै जादों आं बेखौ रावबो मिथिया होनदों चेतन सकलके जानितिसेन चेतनाके केहो जानिते पारेन होनदों मिथियो जानो दालाय गाव जे बे चेतन ज्योतिजों थांनानै दङ अर महरै अरा जे बेनाव गोथां महरै नोंखौ लाखिगासिनो दं बेखौनो बे मिथिया सोरबा बेलेग बेलेग दंफां मुरा बबेबा अन्थाइ थाफा बेबादिखौ खुलुमना बिसोर लाखिदों होनना बे सानो आरो नङा होमबा बिदिसो गावबागाव जेखौ मानिदों बेसो आंखौ लाखिदों सानो आरो नाथाय ओजों जे ज्योतिया जे नोंनाव अर महरै हाबफैना नोंखौ जे लाखिगासिनो दं बेखौ रावहाबो बिसार गैया होनदों आरो बेबायदि आरो याते निस्ताराखौ होनदों बिनियावनो नोङो गावखौ गथायसोम एनि प्रत्यक्ष साकार ज्योतिमूर्ति चंद्रमा सूर्य नारायण तमादेर आत्मा माता पिता विराजमान बेनो सैखात नुजानाय ज्योति मूर्ति अखाफोर सान नारायण नोंसोरनि जिउ बिमा बिफा महरै गोसारनानै दङ तमराखौनो सिन्था करिउना नोंसोरो जेबो दुखु दाजा होनदों आरो बेबायदि बुंदों आरो बिनिफ्राय भागवत गीतायावबो बे श्राद्धनि सोमोन्दै मा लिरदों बेखौबो खोनासंदो आरो आपुनि श्राद्ध अ पिण्डदान करे श्राद्ध होयो पिण्डदान हैबावो नङा होमबा बोजों एकदम गीता अध्याय 25 नम्बर श्लोक बेवहाय मा बुंबाय भूतर पूजा करा सकले भूत प्राप्ति करिब श्राद्ध आरो पिण्डदान करात भूतर पूजा एइतो व्यर्थ साधना अध्याय 9 नम्बर ओमफ्राय श्लोका जाबाय 25 बियो बहाय बुंदों आरो बेबायदि आरो होमबा जाबायबा फैदो दाना पूर्ण साधनानि 29 पृष्ठा गया तीर्थ अ पिण्डदान गया तीर्थआव पिण्डदान हैनाय थैनाय व्यक्तिफ्रा बिदि होयो आरो माता पिता प्रपिते मृत्यु हईले पुत्र कन्यागण ताहातेर घर बाड़ी जमीदारी जाहा थाके समस्तई बंधक दिया बा बिक्रय करिया अथवा भिक्षा करिया बाथिते किंबा गयाते पिंड देई ओ जाहादेर अन्नब्रस्तेर कोनो अभाव नाई ताहादिगके बस्तुदान ओ भजन कराय बियो पुण्य साधनानि 29 पृष्ठायाव आरो आइमोनहा बाबामोनहा सोरबा नैबे चेनेलखौ नायदोंब्ला पृष्ठाखौबो लिरनानै ला ओमफ्राय पुण्य साधनायाव नायदो 30 निफ्राय 31 सिम बिनिफ्राय बेवहाय बुंबाय नै बिमा बिफा बायदि बायदि जुदि थैयोब्ला फिसा हौवाफ्रा मा खालामोनो थांनानै थानाय समाव जेबो आदर खालामला गाननाय जोमनाय जानाय लोंनाय सुखु दुखु मा मोनजादों मा मोनजायाखै बेफोरनि जत्न गैला नङा होमबा दानि फिसाफ्रा ओमफ्राय जेब्लानाखि थैबाय होमब्ला मा होनबाय नै परमहंसआ हा बन्दक होयोनो हाखौनो फानोनो नङाबा ओरैबायदि मागिगोन दालाय मागि फैया होमबा मागि फैयो मार्किन सि गाननानै जिरायनायाबो खामफ्लायाव जिरायनो मोना
बै खाथिया दङ थोरिनि बेयावसो जिरायनो मोनो आरो ओरैबायदि माने नेमखान्थि खालामनानै बिमा बिफाखौ माने मा खालामो बेखौ मा होननाय जायो माने उद्धार खालामनो नाजायो आरो नाथाय बे बिमा बिफाया मा मावनानै थैलांदों सिखाव खावनानै थैलांखो ना फाथ्रा मावनानै थैलांखो ना गुन्दा खालामनानै थैलांखो ना थगाय थसि खालामनानै थैलांखो ना मालायखौ हिंसा खालामनानै थैलांखो जायहा जेरै मावनानै थैलांदों बे फिथाइखौसो मोनगोन आंनि बिफाया जुदि गाज्रि मावनानै थैलांदोंब्ला आं हाजार नोङो थित्त गया थां पिन्द दान है हाजार नोङो मागिनानै नोङो बिनि श्राद्ध हो बिनि माखासे पापखौ बै फिसाया एबा आं बे बिफानि पापखौ बायख'नो हानाय फोजाबनानै हरनो हानाय आंहा जेबो क्षमता गैया सोरहाबाबो क्षमता गैया दै आइमोन आफामोन बे जि मावबाय बेनो बेहा रोखा रोखा ज्योति स्वरूपनि खाथियाव थाहैखाबाय जन्मनिफ्राय बै थैनायसिमाव दिनै थैदोंबा दिनैनो जोब्बाय बेना दिनैनिफ्राय जमा जाहैबाय होमबा बेखौ रावहाबो माबा मोनसे दसा होनानै श्राद्ध होनानै हा बन्दक होलायनानै माबा मोनसे उद्धार खालामनो सानब्लाबो बे जाला होनदों निष्फल फिथाइ गैया होनदों बिदिसो आरो ओंखायनो जोङो थांनानै थानायावनो गावनि बिमा बिफाखौ माबायदि अननांगौ माबायदि मान होनांगौ माबायदि जाहोनो नांगौ माबायदि गाननाय जोमनाय होनो नांगौ गाननाय जोमनाय मोनगोनना मोनगानाखै जानाय लोंनाया माबा मोनसे उसुबिदा गोग्लैदों नामा बे थांनानै थानाय समावनो जोङो नोजोर होनांगौ होमब्लासो बे बिमा बिफाया गोजोननानै थैलांगोन थैनाय समाव आरो नङाब्लाथ' बे दुखुसो थालांगोन दुखु थालांखांनायनि उनाव नोङो थैखांनायनि उनावसो बेखौ मान होनो नागिरबा बोरै जानो श्राद्धआथ' मान होनायसो श्राद्ध माने श्रद्धा होनदों मान होनाय बे गोथैखौ मान होनानै मा मोनबावगोन परमहंसनि मथेथ' जेबो गैखाथारला गोथाङावसोमोन मान होनांगौआ आफालै आफा माबाफोर जानो लुगैदों नामा गाननाय जोमनायफ्रा माबा उसुबिदा जादों नामा मोनाफ्राव उन्दुनायफ्राव गोजां बोथोरफ्राव जिफ्रा खमफोर जाबाय बायदों नामा दिनैनि फिसाफ्राथ' बिदि सोंफेरा जायखि जेरैखि उन्दुआ थन्थ्रा नांनानै थै बेबायदि आरो ओंखायनो थांनानै थानायावसो नोंनि बे थैखांनानै हा बन्दक होलायनाय मोसौ फानलायनाय माबा मोनसे सम्पतिखौनो फानलायनानै श्राद्ध होब्ला बियो जेबो फिथाइ गैया ओंखारथारबाय आरो ओंखायनो जोङो मोजाङै फरायनानै नायदो पुर्न साधनायावबो आरो जीवित माता पिता किंबा दरिद्र अभिभावक कुटुंबाइक्य बलिया थारायते दे काहाकिउ पिपासाय जल कुधाय अन्नबासिते प्रस्त दैना आं दानि बुंलांनाया हाबाखै माबावहाय बेवहाय बुंबाय जानायाव माबा मोनसे उसुबिदा जादों नामा गाननाय जोमनायाव माबा मोनसे उसुबिदा जादों नामा थांनानै थानाय समाव आरो होनबा मालाबा गाज्रि रावसो बुंबावगोन होनदों कुटुबायक्य बिनि जिउखौ खस्थ' होबावगोन होनदों आरो गाज्रि राव बुंनानै दुखु मोननानै थाया होनबा बोराय बुरै समाव माबा मोनसे गाज्रि राव बुङोब्ला दुखु मोनगोन काहाकेव पिपासाय सोरखौबा बिमा बिफाखौ गांनायाव दै उखैनायाव जानाय गोजां बोथोराव गाननाय जोमनाय होनाय नै बेफोर गैया नाथाय थैखांनायनि उनावहाय बा थैनायखौ गुग्रुब खलम हरगोन थांदो आफा थांदो आयै गोदोथ' बिदि होनना खुलुमनानै बुङामोन होनबा बिदि आरो नाथाय दिनैनि दिनाव गोनांथि गैया गोथैखौ खुलुमनाङा मानो होनबा बे खुलुमनाया माब्लाबाबो नोंनि मान होनाय जाला आरो बरन्स जोङो दायसो जाहैगोन खुलुमनो होयोब्ला आरो गथ' गथायफोरखौ मानोबा परमहंस शिबनारायण स्वामीजिया बुंदों पुत्र कन्याके
কোনো হাতে গড়া নির্মিত প্রতিমার সম্মুখে নমস্কার করিতে বলিবেন না। परमहंस शिबनाथ स्वामीजिया होनदों आरो गथ' गथाय फिसा हिनजाव फिसा हौवाखौ आखाइजों बानायनाय माबा मोनसे मुर्तिखौ खुलुमनो दाहो। पुत्र कन्याके कोनो निर्मित प्रतिमार सम्मुखे नमस्कार करिते बलिबेन ना। केवल ज्योतिस्वरूप त्रिगुणात्मा चंद्रमा सूर्यनारायणर सम्मुखे नमस्कार करिबेन कराइबेन বলিয়া দিবেন যে এই তোমাদের মাতা পিতা ঈশ্বর গুরু। खालि पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूप त्रिगुणात्मा मोनथाम गुणनि सत रज दङ। अखाफोर सान नारायणखौ खुलुमनो खिथा बुंनानै हो होनदों बलिया दिबेन ओइ तमादेर माता पिता गुरु ईश्वर बे नोंसिनि बिमा बिफा गुरु जिउ आं जे दं बिमा बिफा नङा होमबा नाथाय आंखौसो खिन्थानो थिनबावदों फिसाफोरखौ आंनि फिसाखौ आंखौ खिन्थानो थिनदों बै सानखौसो नोंनि बिमा बिफा गुरुआ बेसो होननानै खिन्थानो थिनदों। ओइ नोंनि नोमा नोमफाया आं बिदि होननानै खिन्थानो थिनबावाखै परमहंसआ। नायसाय बेसे उल्था मोना होमबा खोनासंथारि मानसिफ्रा आंसो जन्म होदों बेखौलाय मानो खिन्थानोसै नङा होमबा गाव जन्म होदोंबा मानो बेखौ नोंनिफ्राय सिगां बेहा जुदि मृत्यु बरन दंबा मानो लाखिनो हायाखै नङा होमबा निश्चय हानांगौमोन। बेफोरबादि थाङो आरो खोथाफ्रा आरो बेनिखायनो जोङो दिनै माखासे बे अमृत सागरनिफ्राय थैनाय गारनाय दसा श्राद्धनि सोमोन्दै बेखिनिखौनो सावरायनाय जाबाय आरो गोबां जायगायाव गोबां नेमखान्थि दंबावो बेफोरखौ बुंफोरनांगौब्ला गोलाव सम दंथारबावो ओंखायनो नांला बेखिनिखौनो आं जथेस्थ होननानै साननानै लाबाय। परमहंसआ जेखौ थिनलांदों बे मथेनो मावनो साफ्रोमबो जोंनि सनातन धर्म मानिग्रा फालिग्रा व्यक्तिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै आङो दिनै बे श्राद्धनि सोमोन्दै दसानि सोमोन्दै थैनायनि सोमोन्दै बुंथिनाय एबा फरायथिनायखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। औ सतगुरु।